उनका नज़ारा देखो इतना अच्छा इतना सुंदर है खुलुमबाय लोगोफोर आंनि रिंखां बर' यूट्यूब चेनेलाव नोंथांमोनखौ आरोबाव फिन खेबसे बरायहरबाय लोगोफोर दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय अननाय भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो मा बुङो बे समाव आङो दायो नावकाटा जोहोलावफुरि पार्कआव दंफैयो लोगोफोर थ' नोंथांमोननोबो एसे दिन्थिनो आइ फैदों अरहन मोना फैदों ओमफ्राय आरो आंनि लोगो ओमफ्राय बे उइलियाम फंबाय मोना फैदो दै ज'नो जोङो न'थामजों थ' नायलांबाय थाबानो जाबाय बे जाबाय मेन हाबहांनाय आरो बेयावनो बिराद बैग्रि फानखादों नै हाबैनोसै नै जोहोलावफुरि पार्क जोंनि फैनाय फाइलफोरा नै मोखाङावनो बिराद मोजां नुखादों आं लोगोफोर नै बिमायाबो फैदो साइड साइडआव बिराद माने माबा दखान होदो टिकेट काउन्टार उन्दैफोरनिया 10 थाखा आरो गिदिरफोरनिया 20 थाखा बे जाबाय टिकेट काउन्टार हाबनोसै लोगोफोर नै टिकेट लाबाय देखो ओरैबायदि खा सोरगोपुरियावसो फैदोहाय लोगोफोर नै लोगोफोर ओरैबायदि बिबार माने गाखोनाय स्टाइल एकदम बिराद मोजां जा समायनाखा भगबान लोगोफोर साहा लोंग्रोना लानोसैहाय ओंखाम उखैबाय बिनिफ्रायसो बेरायनोसै बेयावनो साहा लोंग्रोनि जा सुबिदा दंखायो साहा लोंनो ज'नो खना खनि गोसोबायदि लोगोफोर एकदम खाखाखि साहा लोंखांबाय साहा लोंनायखौबो भिडिअ लानोनो बावलायबाय मा बुङो जायगाफोरखौ नुफैनानैनो ओरैबायदि मोजां आयो सिङाव हाबनोसै लाय जों जा मोजांखा बे आगैयानो बिराद मोजां आब' फै होनबाय नालाय गोसो गुदुं जानानै फैबाय दा फैनानै एकदम थारैनो बिराद मोजां मार जायगाया लोगोफोर आं जाखिनि हायो एसे नोंथांमोननो दिन्थिनो नाजानोसै आरोना लोगोफोर ज' नायलांदो ओरैबायदि मोजां हाबनाय लामाया आयो इटासार मोजां सिनारि दंफांफ्रा ओरैबायदि साया मोजां माने गरम दिनाव फैयोब्ला बिबारफोरखौ नुवाब्लाबो माने दंफांफ्रा बेफोरथ' पार्मानेन्टखा बायदि आरो बिराद मोजां आरो साया बेरायनो हायो नैबे साइडथिंबो दंबावो दा जोङो नैबे साइडथिं थांग्रोनोसै लोगोफोर हाबाथ' बिराद मोजांखा लोगोफोर नै बिथिं अन्थाइ गोजा साइडनि जाबखादो आरो दैसो फैयो ना मा फैयो मिथिया खिन्थु मानसि थाबायनाय लामाबो दङ नै गेजेर अन्थाइ बिदि बिराद मोजां जाबना दैसो भिउखौ दिन्थिना होबाय आङो ओमफ्राय दायो नैदो माने बिबारानो आरो ओरैबायदि भेराइटिस बिबार दं आयु मा इमान समायना बिबार 20 थाखायावनो टिकेटआ 20 थाखाल'सो लोगोफोर 20 रुपिस थ' बे 20 रुपिसावनो ओरैबायदि समायना जायगा जोङो नायनो मोनो नायदो वाव ओरैबायदि नायदो बिबारफोरखौ जा साजायखादो एकदम बे माबा लिरदोसो नामा बेयो आखरसो नामा बेयो नाय लोगोफोर ओरैबायदि साइजनिखा आयौ बिराद मोजां मोनसे पार्क लोगोफोर नायदो ओरैबायदि साइजनिखाहाय बिबार नायनानै फागि जागोन नाय जा समायनाखा ओरैबायदि नायख' हाया जा मोजांखा आयु 20 थाखायावनो ओरैबायदि मोजां जायगा नायनो मोनो नायदो बिराद मोजां मोनदो थारैनो फैनानै लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर नैबे पार्क मोनसेयावबो नायलायदो माने बिबार गायनायनि स्टाइलखौ एसे बेलेग खालामनानै होदो आरो बेनिया जाबाय मण्डली एकदम पुरा राउन्ड राउन्ड खालामना होदो आरो बिबारखौ ओरैबायदि मोजांखाहाय खोन्थालांबाय थानि ना लोगोफोर नायलांबाय था नै मोजांखा बिबारनिनो गोजा आरो बिबारनिनो गोजा
बेबायदि आरो खनसे राउन्ड गिदिंनानै दिन्थिबाय आं देखो साफायदो मालाय बिसोरो नै केमेरामेना हान्थुखारायलायदो जा एसे हायो दिन्थिनि हानायखौ नै सिथिंबो माने सुबिदा बायदि ओरैबायदि साजायना दोनखादोहाय बिराद मोजां गायखादो बिबारफोरखौ नै बै साइडथिंबो नायदो माने बबे मोनसेथिं नायख'गोन नायख'नोनो हाया होननाय बायदि नै सायावबो जा मोजां मोजांखां सिंनिखौल'सो खोन्थादो सायावबो मा बुंगोन बेखौ मा बिबार बुङोमोन आं बावबायनो आरो कागज फुल ना मा बुङो बिराद मोजांखा बेलेग बेलेग कालारनि लोगोफोर बेथ' बिबार नङा दै नै बेयो बिबार नङा बेनिफ्राय बे बिलाइयानो बेबायदि बिजौनिया बेबायदि कालार फैयो आरो जा मोजां नुखादों नङा होमबा लोगोफोर बिबार बायदि एकदम बिराद मोजांखा बिनि बेगरखौ लांनानै गायना होब्लानो जायो आंबो सिगां गायदोंमोन खिन्थु जोंनाव बेबायदि मोजां जायाखै आरो मा दंफांथाय खोन्थानि र' लोगोफोर खाथियाव आङो भिडिअआ गोलावबाबो नायबानो जाबाय आं गासैखौबो खोथाजोबनो माने नाजादो नायफै नै जोंथ' बेबायदि साजायना लानो रोङाना आयु जा मोजांखा मा बिफांथाय बिलाइ मिजि मिजिनो नायलाय नै बिदि कागज फुल ओरैबायदि समायना माने समायना बुंनानो भिडिअ खालामबाय थादों मानोना जिथिंबो नायो बिथिंनो समायना ना बेखायनो खुगायाव समायनायानोल' फैबाय थादों लोगोफोर लिथि बिबार नायदो ओरैबायदि थाखा बारदो जोंनिया न' गायबा बेबायदि जाया दे ओरैबायदि नाय आंना फिसालाया बिथिं गेलेदो बिफाया नै अरहन मोना मिलि मोना गेलेदो आइबान मोना आगै मोना बिसोरखौ नायदो बेखौ नायदो लोगोफोर उनथिं ओरैबायदि मोजां सुन्दर एकदम बिबारफोरखौ नायलांबाय था लोगोफोर हानायसिम दिन्थिनोसै बिबारनिनो रानि जायगा बेयो ओरैबायदि बायदि बायदि रोखोमनि बिबार देखो बिराद समायना नाय बिबारनि गेजेर गेजेर नायदो बिराद मोजां एकदम बे साइडआव नायदो बे पार्क मोनसेयाव ओरैबायदि बे लाइनखौ थाङाखैनो नाय ओरैबायदि आयौ नायदो नाय लोगोफोर ओरैबायदि समायना बिथिं नायदो बिबारनि रानि जायगा आरो मा बुंगोन नायदो गथ'फ्रा गेलेनाय लोगोफोर नै बिबार नायना अंहाबायना दा नै गेलेदो अरहनाय गेलेगोन दै मोजां दे लाखैबाय लाखै बास दिनै बिराद बोसोरनि उनाव जुलना गेलेदों
दङ गेलेनायानो दिनै फिसाला दांनो जुलना गेलेदो मोजां नांदो फैनानै बिराद बिबारनि गेजेराव थानानै सान्दों फिसालादों मालाय नै जा जुलना गेलेदो ओइ उन्दैयाव आइमान बायदिमोन बाबायाबो साइसा अ गुफुरमोन बाबायाबो दा गिदिर जाना खान्दुङावबो गेलेयोना जेथिंबो बिबार आरो नै बे गेलेनायथिंबो बिबार दं साइडआवबो बिबार दं लोगोफोर बिराद बिबार नायै नायै मेंजोब्बायना ओंखाम जाबाय नै गोथावथार ओंखामाबो गोथाव ना दाउला अमा गोथाव जाथारदों टेस्टि बनायथारदों आब'आ बेयाव जोंनि ओंखाम जानाया न'थामनिबो ओंखामा बयनिखौबो जादो जोसा रनजित सनासुक्ति माइरंनि ओंखाम जाफैबाय जोंहा बेयाव जमानो अरन गोथाव जादों ना बुंदो मिलि गोथाव जादों जाया आबा आइबानिया फानलु आलु नानै जायासै लोगोफोर नै गुस्थिया गोजाखादों आरो गोजा जादों ओमफ्राय बेथिं सासे दंबावो बिमाया बेलकुनियावसो जादो जाखांबाय गाहायाव जिरायनो हायोखाय लोगोफोर माने जोहोलावफुरि पार्कआव फैनानै बिराद गोजोननाय मोनबाय गोजोननाय लाबाय थ' नोंथांमोनाबो सोरबाफोर फैयाखैब्ला फैदो आं भिडिअनि गेजेरजों जा एसे हायो नोंथांमोननो फोरमायनानै होबाय बा दिन्थिनानै होबाय थ' बिराद मोजां आरो एकदम बिबारफोरानो जा समायना समायनाखा दायो जों थांनोसै आंना हासबेन्डआ आरो बिजामादैया जानाय लोंनाय माल माथाफोरखौ गारियाव लांहोलांथाबाय मना थुफ्ला थुफ्लिफोरखौ थ' थांनोसै अङाया जों एसे बिराद मोजां बेरायबावबाय थ' थांनोसै आरो लोगोफोर थ' नोंथांमोनाबो फैदो जोहोलावफुरि पार्कआव बेरायनो बे साननैसोआवनो बिबारफोरा ओरैबायदि मोजां जाखादो लोगोफोर जा समायनाखा नायदो बे जाबाय हाबनाय गेटआवनो आरो बैथिंबो दङ ओरैबायदि समायना समायनाखा नै दोननोसै लोगोफोर बाय बाय